दिनै 20 आगस्ट खालारनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो। दानिया फैदो दिनैनि रादाबनि हेडलाइन्सआव। सेथियाव एमएलए जिरन बसुमतारिया चिफ मिनिस्टार रिलिफ फान्ड बिथांखिनि गेजेरजों गसाइगावआव राङारि अनसुंथाइ राननानै होदों। बे राङारि अनसुंथाइखौ बेरामि आरो फरायसाफोरनो एमएलए बिथाङा राननानै होदों। बे राङारि अनसुंथाइखौ मैया एमएलए बिथाङा गासै 174 सुबुंफोरनो राननानै हरदों। बे हाबाफारियाव गसाइगाव जिल्ला UPPL दोलोनि लोगो आफादगिरि लखनाथ नार्जारी, लाइमोन गांखंनि गाहाय नेहाथारि राजिब मुसाहारि आरो समदुवार बियाबनि TCLCCनि लोगो आफादगिरि मिथुन बसुमतारिमोना बाहागो लायो। बे राङारि अनसुंथाइ राननायनि सायाव बिथां एमएलएआ मिथिहोयो दि बोसोरफ्रोमबो राङारि अनसुंथाइखौ रानबोनाय बायदि देग्लायबो 2024 मायथाइनि थाखाय CM रिलिफ फान्डनिफ्राय बेरामिफोरनो फाहामथायनि थाखाय आरो फरायसाफोरनो स्कलारशिप हिसाबै हरनाय जायो। थिग बिब्दियैनो मैया गसाइगाव समस्तियाव गासै 174 सुबुंफोरनो बे अनसुंथाइखौ हरनाय जादों होन्नाबो फोरमायो एमएलए बिथाङा। आरो बे अनसुंथाइ हरनाया सेथि खेबनि थाखाय हरनाय जादों। बिब्दिनो नैथि खेब आरो थामथि खेब हरनाय जाबावगोन होन्ना मिथिहोयो। बे राङारि अनसुंथाइनि गेजेरजों अनसुंथाइ मोनगिरि बिथांमोननि थाखाय एसेब्लाबो हेफाजाब जागोन होन्ना बुङो बिथाङा। प्रत्येक बছৰৰ দৰে এইবাৰো 2020 আৰু 24ৰ কাৰণে সন্মানীয় CM ৰিলিফ ফাণ্ডৰ পৰা বেমাৰীসকলৰ ট্ৰিটমেণ্টৰ কাৰণে আৰু ষ্টুডেণ্টৰ কাৰণে চাহ জলপানৰ কাৰণে এইটো স্কলাৰশ্বিপ হিচাপে দিয়া হয়। এই অনুপাতে আমি আজি আমাৰ গসাইগাঁও সমষ্টিত সৰ্বমুঠ 174 আমি চেক প্ৰদান কৰিছোঁ। এইটো আমাৰ ফাৰ্ষ্ট পেজ হয়। আকৌ দ্বিতীয় আৰু তৃতীয় পেজ আহি যাব। গতিকে আমি আশা ৰাখিছোঁ আমি যিখিনি টকা ইয়াত চেকৰ দ্বাৰা প্ৰদান কৰিছোঁ নিশ্চয় যিসকলে বেমাৰী আছে অলপ হ'লেও সকাহ পাব। আৰু যিসকল ষ্টুডেণ্টবিলাক আছে আমি তেওঁলোকৰ কাৰণে 5,000 আমি দিছোঁ। ষ্টুডেণ্টসকলেও ইয়াৰ দ্বাৰাই অলপ হ'লেও উপকৃত হ'ব বুলি মই আশা ৰাখিছোঁ। नैथियाव उन्दै हिन्जावसा गथ'खौ आथोनारि गाग्लोबनायनि दायाव उदालगुरि जिल्ला आरो सस्त्र बिजिरगिरिनि बिजिरसालिया मैया एबा समबाराव दायनिगिरि लाल बाहादुर छेत्रीखौ पक्स' आयेननि सिङाव बिथांखौ 20 बोसोरनि गोब्राब जेलनि साजाजों लोगोसे 20,000 रांनि जरिमानाबो फोनाङो। बे जाथाया 2022 मायथाइयाव उदालगुरि जिल्लानि हरिसिङा पुलिस थानानि सिङाव थानाय 3 नं खुन्दुरबिल गामियाव जादोंमोन। दायनिगिरि लाल बाहादुर छेत्रीया गंसे गामिनि 22 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ गावनि न'आव लांनानै रां होगोन होनना बुरखायनानै आथोनारि सोमोन्दो लाखिदोंमोन। बे जाथायखौ हिन्जावसानि नखरनि सुबुङा दान मोनथामनि उनावसो मिथिनो मोननानै हरिसिङा पुलिस थानायाव FIR होयो। बे FIR खौ बिथा खालामनानै पुलिसआ भारतारि साजा आयेननि धारा 372 AB आरो पक्स' आयेननि सिङाव 4/2023 नि सिङाव केस रेजिस्टार खालामदोंमोन आरो जिनाहारि खालामग्रा लाल बाहादुर छेत्रीखौ हमनानै जेलाव दैथायहरदोंमोन। बेनि उनाव बे गसरखौ उदालगुरि जिल्ला आरो सस्त्र बिजिरगिरिनि बिजिरसालिया 8/2023 नम्बराव रेबथुमनानै हियारिं जागायदोंमोन। बिब्दिनो हियारिं जाबाय थादोंमोन आरो मैयानि हियारिंआव NS देउरिनि बिजिरसालिया दायनिगिरिखौ साजा होयो। थामथियाव क'क्राझार सदर सोहोरनि सानमारियाव थानाय रुंसारि बेनेश्वर ब्रह्मनि मांखरसालियाव मैया सुबुंनि थान्दै महरै मिथिजानाय बेनेश्वर ब्रह्मनि 24थि थैनाय सान फालिदों बर' साहित्य सभानि बानजायनायाव। बे सानसेयारि हाबाफारिखौ बर' साहित्य सभानि फिरफिलाखौ खावसे उरायहोनानै बर' साहित्य सभानि आफादगिरि सुरत नार्जारीया बेखेवो। बेनि उनाव रुंसारि बेनेश्वर ब्रह्मनि मांखरसालियाव बिबार बावनाय जायो आरो बे थैनाय सान फालिनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै BTRनि CMआ बाहागो लायो। ब्रैथियाव जम्मु काश्मीराव उदखारिफोरनि गाग्लोबनायाव फिन सासे CRPFनि जवाना मुंख्लं जाबावबाय। समबाराव जम्मु काश्मीरनि उधमपुराव उदखारिनि गुलिजों मुंख्लं जायो CRPFनि सासे जवाना। मिथिनो मोननाय बादिब्ला उधमपुरनि मोनसे हाजो ओनसोलनि मोनसे चेक पस्टआव उदखारिनि मोनसे हानजाया हरखाबै गाग्लोबदोंमोन। बे गाग्लोबनाय समावनो उदखारिनि गुलिया CRPFनि जवानाव नाङो आरो जाथाय जायगायावनो जिउ खोमानो गोनां जायो। बे जाथायनि उनावनो गासैबो ओनसोलखौ बेंदिंनानै रैखाथि हानजाया नागिरनाय हाबाफारिखौ जागायो। CRPFनि मोनसे सुलुङा मिथिहोनाय बादिब्ला उधमपुरनि दादु ओनसोलनि पुलिस थानानिफ्राय 8 किल'मिटार गोजानाव थानाय मोननै हाजोनि गेजेराव बे चेक पस्टआ दंमोन। बाथियाव
थांनाय 14 आगस्ट दाननि बेलासिनि 6:30 रिंगासो समाव बड'लेण्ड बुब्लि रादाब बिजोंनि खौरांगिरि फैदान बसुमतारीखौ दंफां सिखाव सोमखोर बसुमतारीया गाज्रियै गाग्लोबदोंमोन। बे जाथायखौ लानानै चिरां जिल्ला बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशनआ सोमखोर बसुमतारीनि हेंथायै रुनिखाता पुलिस थानायाव एफआइआर हैनाय जादोंमोन। बे एफआइआरखौ बिथा खालामनानै मैया रुनिखाता थानानि असि बिथां बिप्लब खनवारनि गेजेरजों केस नम्बर 22/2024 सेक्सन 115/351 BNS 2023 नम्बराव केस रेजिस्टार खालामनाय जाबाय। एसेनोसै दिनैनि हादरनि रादाबाव। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ साबस्क्राइब आरो नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै ला हादरनि रादाबनिफ्राय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय।